खोदै सावबाय थानाय समावनो मोनसे खौराङा फैदों। दा बे खौरांखौनो आं नोंथांमोननो फोसावनो नागिरदों। सानाबो दुंबाय नै। साना नै खियासो दंलै नुहुरलायै। बे खौराङा ओरैबायदि जाहैबाय, बे खौरां माने गावसोरनि फिसाजोआ गुबुन हारिनि हौवाजों बा बांगाल बा मुस्लिम हौवाजों जुलि जानायनि बा थांफिननायनि गावसोरनि फिसाजोखौ सोमोन्दो नागारबाय, अराय समनि थाखाय सोमोन्दो नागारबाय। आरो बे निउसआ आथिखालाव जोंनि बर' बिजोंनि गेजेराव बा बर' समाजनि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ। रिश' कुमार नार्जारी आरो जयन्ती नार्जारी बिथांमोननि अनसुलि फिसाजो बा आंगो फिसाजो हायनारि नार्जारीया सिगांनो जुलि जाखादोंमोन आरो जुलि जाखांनाय समाव माखासे दावराव दावसि जादोंमोन। आरो बे दावराव दावसि जाखांनायनि उनाव हायनारि नार्जारीया गावनि बिमा बिफानि न'आव थाफैदोंमोन। गोबावसोमोन थाफैनाया। ओमफ्राय आरो फिन बे हौवाजोंनो जायबा नांलाय खमलाय खालामदों, बे हौवाजोंनो थांफिनबाय। दा बेनिखायनो न'खरनि मानसिफोरा बा बिमा बिफाया गावसोरनि फिसाजो हायनारिखौ अराय समनि थाखाय सोमोन्दो नागारबाय होननानै बुंदों। दा गोबां बिदिनो जाथाय जागासिनो दङ। जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां बिदिनो दङ। माखासेया सोमोन्दो नागारनायखौ भिडिअ बानायो, माखासे नागारा। नोंथांमोननि गामि खाथियाव दं जानो हागौ। माखासे बिदिनो मुस्लिमजों जुलि जानानै न'आव फैनो हायि मायि बेबायदि दङ जानो हागौ। गुबुन गुबुन माबायावथ' डाइरेक्ट फिसाजोखौनो बुथारलाबायनो नागिरखायो, सावलाबायनो नागिरखायो। दा बिदिनो आरोना। दा नोंथांमोना माखासे भिडिअ दङ, बेखौ नायबानो जाबाय। मुङा रिश' कुमार नार्जारी। आं आमिनखाता गामिनि बासिन्दानि मानसि। दा आंनि गथ'आ सासे मुस्लिम मानसिजों मोजां मोननानै हाबा जाबाय। दा आंनि गोसो मथन आं हरनाय नङा बे हाबाया। बोरैबा बोरैबा लामायाव मोजां मोननानै गोसो आं बेखौ आंनि नोजोराव गोलैयाखै। आं उनावसो मोनथिदों। मानसिनि बुंनाय, मानसिनि खोथा बुंनाय खिन्थानायावसो आं मोनथिदों। दा आं बे गथ'खौ उइलिंलि हिसाबै आं हाबाबो होआखै, गावसोरसो खारखुमानानै कर्ट मेरिज खालामहैनानै मुस्लिम समाजजों कर्ट मेरिज खालामहैनानै बिदिबो जानानै थांदों। आरो बिनिफ्राय फैफिननानै आंखौ थगायबावदों। 10 दिनसो थाफैनानै आंखौ आरो बे गथ'आ थांफिननानै आरो बिनिफ्राय बिसि फिसाय हाबा जानानै बुलायनानै मारै जादों आं बुजियाखै। खस्थ' जानानै बेयाव बिखा माबायाव गासिबो दागि जानानै फैनानै बिथ्रिसना मोननानै गाव बे फिसायखौ नागारनाय जानानै आरो फैफिननानै आंनाव अन्तत 9 माससो NGOआव मावबावदों आरो मोनसे जायगायाव सरकारि मथे बेसरकारिनि खामानि बियो NGOआव मावदोंमोन। दा बाहायबो आं सानसेजों मावहैदो होननानै बे समाव मोजां मोननाय माथ्रा आं गैला, नागारबाय आं गैला होननानै फैनानै। आरो बिनिफ्राय बे NGO जोबनायनि परे आंनाव फैफिननानै फोरमान जागौमोनलाय। आंनाव फैफिननानै अन्तत 3 माससो न'आव थाफैफिननायनि उनाव जे बोरै जाफिनखो, बोरै चेनेल जाफिनखो, बे चेनेलखौ आं मिथिया। चेनेल जानानै बेजों लिंक जाबावबाय बे मुस्लिम सेंग्राजों। फिसा गोनां, फिसा गिदिर गोनां, 9, 10 बोसोर, 11 बोसोर, 12 गिदिर फिसाजोबो दं, हिनजाव गोनांखा। ओमफ्राय मानसिया गावल' मोजां मोनदों, न'खरावबो सैलायलाया। आरो बिनि बिसियाबो गावनि फिसौनि ओंखामखौ सैनाय जाबाय नालाय, बे बिसियाबो बेखौ न'आव दोनहोआ, दस्रा जायगायावसो दोननानै संसारखौ बियो खालामो। होमब्ला बेबादिसोबो बोरै सोलिगोन बियो, आं बेखौ आसरित मोननानै दङ। दा माबोरै मोजां मोननाय बिलाय, बेथ' बाजै इन्टारेस्टसो जादों बिनि हाबाया। आं बेखौ दा गोसोआव साननानै बिराद गाज्रि मोननानै दं आरोखि। बिनि संसारा माबायदि जागोन। थांफिनबावबाय आरो थांफिनबावबाय बेहायनो। बे थांफिननायावबो बे गावनि भुल, जों गासिबो फोरोंखाबायमोन बेखौ, जों बिदि खालामना नों फैखाबाय जेला। ओमफ्राय बियो, आं बेखौनो मोजां मोनफिनबाय, आङो बिनाव थांफिनसिगोन होननानै बियो नैबे दाखालि कर्टआव प्रथम लास्ट देखा जानायाव 15 थारिखआव बे गथ'आ, आंनि गथ'आनो
आंखौ मेगनाव बिमा बिफाखौ मेगनाव बाला सारो थांखि लाखिबाय दा जोबनायाव एकदम बेजों खुनु सम्पर्क गैला पार्टि सजनजोंबो सम्पर्क लाहैला आङो फैहैलाबो गामियावबो फैनो मोनला आं बे थांखिखौनो दा 7 बोसोर खालामदों